Đây, रायजोफोर बरियालै नै आरो मासिमबावबायलै लोगोफोरनि रुवाथ' खोनामाखोरा मा गिसि गिसिनो मास हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथां बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायहरबाय आसा खालामो नोंथां बयबो मोजाङैनो दं थ' बे समाव जों एम्बु नागिरनो फैदों नै मानै माथाम मोनजेनबाय हाग्राबारियावसो दै जों ओरैनो ओरै हाग्रा गोजा दा आं दिनै लाग्रा जादों आरोखि आं बुथारा थ' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा नायलांदो लोगोसे भिडिअ'आवहाय इन्जय खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायहरबाय थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो माखासे भिडिअ'खौ खालामनो मोनाबो जानो हागौ थ' हानायखिनि खालामनो नाजागोन नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरोखि मनायावहाय मानै माथाम मोनजेनबाय आरोखि दासो नागिरजेनदों नालाय एबार नागिरलांसै आस्तेनो मैदेर खि गोजा बियो लोगोफोर मैदेर खि गाइस लोगोफोर मैदेराखौनो खावब्ला मैदेर खारलाबो खारस्लाबनोसो हालाय आयु बिखाया गुलुब गुलुब मोनजोब्बाय आङो मैदेर फैयोना ओरै जिं जिंनो नै थार होथेजोबखानायखा दा नै नैबो थार होथेजोबनाय नै नैबे थार गोजा ओरै जिं जिं जिंनो बे थार जिं जिं फैनानै थाफैखायो मैदेरा बेवहाय खि देखायखादोंमोन आं नोंथांमोननो बे खिजोंहाय फैजोबखायो आरोखि आयु होथस बिखायानो खावसे थांबाय आंनिया आथिंफ्रा मावजोब्बाय नै मालाबाबो बिदि खाफेदारा मैदेरजोंनो खावब्ला दिनैहाय दाखालिनिफ्राय ओमफ्राय बिहा नागिरफैदों दाखालिथ' आं हारसिंसो नागिरबावदोंलै बिहा लोगोफ्रा ओरैमोन ओरैमोनलै उफ गुरलाबल' ओंखारदों माला माला खारखो बिरबायल' खारनाया वायु वायु दानिया ओरैसो फैलायबाय नै ओरैथ' सानावहायनो फैबावासो मोनायावसो फैनाय जाबाय नै दासो मोनहांदोंमोन एम्बुआ बिरनांबायल' ओमफ्राय दा उफ मेंलायखाबाय सयथिबो लोगोफोर आयु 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 नै लामा मोनफैबाय हायरड मोनफैबाय दा उफ गुलुब गुलुब गुलुबल' मोनलायखाबाय ब्लक खालामहां जानायजों मैदेर होननायजों जा खारबाय खारबाय खालामनो मोनासै दासो एसे गिदिर मोनदों नै लोगोफोर बिदि गोजा मोननांगौलै एम्बुआ होमब्ला थिग जायो मासे बाथनै बारनायालाय माथो जानायरा बारथोंना नै थारा नैलाय नै थारा नैबेनो नै आरो मासे मोनबावबायलै लोगोफोरनि रुवाथ' खोनामाखोरा मा गिसि गिसिनो मासे मोनबावबाय फाग्लासो मैदेर मैदेर होनना होनांगौरा नोङो स्रिसो मामा ओइ हिट हिट होनबावो आंलाय सेसासो नुदों सानदों लामाखौनो मोनखायाखिसैबो जाम्बाखौ थाथेजोबनायल' मोनखाबायबो जानायनिल' थांखाबाय आङो थि थिल' ओंखारबाय बादलाबायबोबायल'लै आथिङा हेबनाय बायदिल' मोनजोबखादों फाग्लासो खारला बेरनायखौ मोनाद्रा बिदि गिनानै खारला फाग्लासो गोग्गोमखामोन दा ने खि गोजाखारा ओरै खि गोजाखारा लोगोफोर मैदेर खि गोजा बियो नै बाव थार दङना नै नै नैबे थारनि जुनैसो एसे सेफ जायो आरोखि गिया हंनै मासे मासे मोनबावलायबाय नै लोगोफोर मासे बाइकजोंसो फैदों नालाय जोङो लोगोफोर नै बाइकआ एम्फौ जानानै थाजोब्बाय नै थैस दिनैहाय मैदेरजों होसोनायालाय होसोआखै आरोखि जोंसो नुनानै खारदों थ' लोगोफोर नै गारि सालायग्रासो जाबाय आं बाइक सालायग्रासो थांग्रोबाय बिसोरो बिसिनि उन उनसो थांफानांसिगोन आं आस्तेनो उफाय गैया होस मैदेरजोंसो होसोजाबायना एम्फौ मोनग्रा जायगायावनो
होसोनाया होसोआखै जोंसो गिनानै खारदों नुथारबाय बोरै खाथियाव थाबाय थानाय दा मोनसे जायगायाव नेफैनानै थाफैलायबाय आंनि लोगोफोर थसेबोगासिनो दं बे जायगायाव फैनानै थाफैलायबाय नोरैहाय गामि गोजा आरोखि हाग्रा जिं जिंलाबो नैबे ओरै गामि गोजा हनै लाइन नुहुरदोंना बे कारेन्ट गोजा आरोखि बहाय 20था न'खरसो दंदां ओरै नैबाव मोनसे दै दं ओमफ्राय फिसानो ओमफ्राय बेनिफ्रायथ' ओरै गामि गिदिर जाहैबाय उन्दुलायाखै दाबो सोरबा सोरबा बाहेरायावनो दंलाजोबो जोंनि गामि खाथि आरोखि बेयो बांद्राय गोजानबो नङा 1 किल'मिटारसो गोजान जागोन आरोखि दा बे दैयावहाय आथिं सुनोसै आं रुवादबो मानखोलाबायबाय नामाथाय नै दा थांनांगौ एसेयानो होनजाबाय थांनांगौसैयानो दा थांनायसै बिगुर फुनायसै गोदानोसै ओमफ्राय एवनानै जानोसै नै एम्बुआ माहाय थांखोरा नै थोस नै लोगोफोर सेरसे जागोनलै मबाइलावसो एसे नुदों सेरसे जागोन आरोखि गारनांगौरा बानलु देनायनि पार्टसो सफैलायबाय आंनि लोगोफोर बानलु देनायनिसोलाय संनायनि पार्ट सफैलायबाय सामब्राम बानलु देना लाजोबखाबाय बांद्राय मस्ला मस्लि होआ बांद्राय मस्ला मस्लि होनानै जानो नाङा एसे देसि स्टाइलाव जानांगौ माथो सुनानै एसेल' नुबायरा नायलांदो एम्बुआखौ माबायदि संनांगौ नै देखायनोसै आं अरदाबखौ बारा होग्रोनो नाङा फार्स्टआव दा दै होलासो होनांगौ आरोखि दा सामब्रामा खामबाय नै एम्बु होसननोसै आङो ओमफ्राय एसे एरदो सेरसे जागोन दै बिदिबा सेरसे बारा एरनाङा बेखौहाय दसे एरदो बेनिफ्राय खोबनानै दोनदो आरोखि एम्बुआ बिराद दै गयो नालाय खोबहाबनानै दोनदो एबार गावनो हारसिं बिराद दै गनोसै बियो दा नायदो नै लोगोफोर नोगोद दै ओंखारबाय बियो नायसै नै नोगोद दै ओंखारो बेखौ एरनो नाङा आरोखि दै हागौमानि दै ओंखारहोनांगौ बे सिङावल' एसे ओरै बुंना होनांगौ नङाबा खामथाबो नालाय ओरै बुंना होदो दा खोबनानै दोनबाय था नङाबा दैया ओंखारा खोबनानै दोनाला ओंखारा खोबनानै दोननांगौ आरोखि खोबनानै दोननानै दै गहोबाय थानि एसे गोबावजोंसो संख्रि हालदै मा होजायो हालदै होबाथ' दैया थाब रानोना बेनिखायनो दा हालदै होनो हाथ'आ आरोखि बे दैया रानजोबब्लासो होनो हागोन हालदैखौ दा हालदै होबाथाय टेस्ट जालाया जै दा हालदै होबाय बे दैया रानबाय हालदै होबाथाय बेनिखायनो बेखौ हागौमानि दैयाखौ एसे अरदाखौ खम खालामनानै गहोग्रोजोबनांगौ अरदाखौ एसे खम खालामनांगौ नङाबा बुस्थुआ खामो गुबुनफ्रा माबायदि सङो मिथिया खिन्थु आं बेबायदि सङो आरोखि बयबो गावबागाव सङोना आलदा आलदा जायो थ' बेबायदि संनाय जायो आरोखि आङो थ' आङो दा बानलुखौ होग्रोबाय आरोखि एसे माबानायनि नै हालदै होआखै दे दाबो बानलुखौसो होग्रोदां हालदै होबाथाय थाबनो रानबाय बियो दा होनोसै आरोखि हालदैखौ नै रानबाय नालाय हालदै होनोसै दा नै लोगोफोर दा दैया रानजोब्बाय एबार आङो दै होनायसै आरोखि एसे दसे एवबावनानै बांद्राय खामथाबहोनोबो नाङा दा दै होबाय आं लोगोफोर नै एबार बेवहाय हाइजें बिलाइखौ सुनानै होफैखानोसै आरोखि होमब्लासो मोदोमो मोनहाङाव होब्ला मोदोमा दै होनायावनो होखानांगौ एबार अरा गिर गिर होना होदो गोदौगासिनो दङ दा लोगोफोर नै ग्लुब ग्लुबनो
बांद्राय मस्ला मस्लि होनो नाङा एसे दानगारनायनिल' होनांगौ ओमफ्राय दा आं हाइजें बिलाइखौ सुना लाबोखाबाय नै दा होना होनोसैल' आरोखि बिदि फिसा फिसा एसे फिसा फिसा बस'नानै दा गाव मोदोमैसो बियो एसे हाइजें बिलाइ होयोला मोदोमो बुस्थुआ हाइजें बिलाइजोंहाय एसे गोथाव जायो आरोखि मोनामनायफ्रा दानगारो एसे होदो एबार गोदौ होबाय थादो आरोखि बिदिनो दा मोननायसै बियो आरामसे बेबायदि सङो आरोखि आं दस्राफ्रा गावबागाव माबाजों सङो आं बेबायदि स्टाइलाव सङो आं गाव संब्लाथाय बारा थावनाय मोनालै मालायफोर संनायखौसो गोथाव मोनो नै बारा गोबाव गैला मोननैसैयानो बरियालै बै माबानि सिटाया Boleh, boleh urus dia. मोनबायलै मोनबाय लोगोफोर दोलै नै रायजोफोर बरियालै नै नाबो गैलेबो तांलै लोगोफोर हरनि दिनैहाय फैसा जाबाथाय दसथासो जाबायदां दाखालिबोथ' दुइथा जाखादों दिनैहाय दसथा दंलै दाबो ओमफ्राय नोंखौ बारा जाजाया दिनैनिफ्राय जाथ'लायला बिदाय थुसैलाय दिनैनिफ्राय जाथ'लायला आलमासि जानोसैलाय फैनानै नै मानसिफ्रा मोजाङै देगारा आंनि रानसैजोंखा सोंनानै जाबाय थायो मानसिया मोनथिनाय लोगो लोगो जायोब्ला खगासि न' दालाजि जाखांबाय लोगोफोर दा दसे थानानै थांनोसै न'आवहाय एसे खाथियावसो नालाय ओरै 6-7 न'खरसो बारलांनानै थांनांगौ आरोखि दिनैहाय टाइमा बारा जाबावाखै 11थायानो जायाखै दाबो 10:30 ना बेसेबांबाल' नङाब्लाथ' दाखालिफोर 2था जादों दिनैहायबो एसे लेट जागौमोन जों मैदेरखौ नुनानै गिनानै खारबोग्रोबायना ओमफ्राय गिनानै थाङाखिसै जों ओमफ्राय ओरै जिं थाब नागिरनानै फैबाय होमब्लाबो मोनबोदों आरोखि एसे जागासेखौ दा जाखांबाय दाखालिफोर जानाय मा होनो माबोरै जायामोनथाय बांद्राय टेस्ट मोनाखैमोन आं दिनैखौ साबसिन गोथावसिन मोनसिनदों ओमफ्राय जोङो होनायालाय जेबो होखाया जों मस्ला मस्लि जेबो होआ बानलु सामब्राम गुफुर बेनिफ्राय जिरा बेनिफ्राय हाइजें बेल' होनाय जायो ओमफ्राय दिनै गरम मस्ला एसे होदेरदों बेजों एसे दानगारसिनदों बुस्थुआ एसे रस जासिनदों दाखालिफोरनिखौ आं बिदि मोनथायाखैमोन दिनैनिफ्राय एसे थावसिन मोनदों आरोखि दा जाखांबाय थ' भिडिअखौबो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लाइक खालामब्रा नायोल' कमेन्टबो खालाम मा भिउसानो 54 क्लायल' जायो 51ल' जायो मा जानांगौ बिजों सोर भिडिअ खालामनो गोसो जागोन दे जोबोद खस्थ'लै गावनि भिडिअ'आखौनो बेसेबां नायबाय थायो आं सानावहाय वाच टाइम जाहोनोनो